गायनो मोनमारसिगोन र' दिनै दिनैसो दै जियायदों जोंना दुब्लिया नै फाइनालि माइखौ गायनो मोनमारबाय देग्लायबो थांनाय बोसोराव गायनो मोनदोंमोन। 2 बिगा 1 काटा जायो बेखिनिया बोसोरसेनि थाखाय जायो आरो गायग्राफ्रा गैया न'आव थांजोब्बाय ओंखाम जानो थांबाय 12था जाबायना हाजिरासो लादों 6 जन गायलाय फुलाय हागोन ना हाया हानांगौ हिसाब मथे तामाम हाखादों हराव आरो दाबो हाबावबाय नै नैथिंबो गायजायोमोन नै गायाखै इसोरा हाबावाखै बिराद जाखागोन माइया खिन्थु भिन्दि गायदोंमोन ना बे हासार होनाय जादोंमोन गोबोर हासार तामाम जागोन देग्लाय